गोजोन मोनाबिलिनि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि गाहाय रादाबाव। नाजानायानो जिउनि जाफुंसारनायनि गिबि लामा बुंनो हायो। नाजानाय थायोब्ला गोरिब आरो जेखि बादा हेंथा फैया होबथानो हाया। दा बावैसोनि निट आनजादाव उथ्रिसारना बे फोरमानखौ होदों आनजुआरा खातुना। नखरनि लोरबां रांखान्थियारि आंखाल आरो जुलि जानायनि उनावबो सोलोंथाइनि गांहामनाय आरो नाजाथाबनाया आनजुआरा खातुननि फरायनायखौ होबथानो हायाखै। थारैनो जोबोद थुलुंगा आरो गोजोनथाव खौरां। आसामनि मुस्लिम आइजो आनजुआरा खातुना देग्लाय निट आनजादखौ 529 रेंकआव उथ्रिसारनो हानानै रायजोनि आरो नखरनि गोजोननाय लाबोदों। बिथां आइजो आनजुआरा खातुना उन्दै बैसोआवनो जुलि जानाबो गोबां बादा हेंथिनि गेजेरजों फरायना दिनै मेडिकेल आयदायाव सोलोंथाइ लानो जायगा मोननो हाबाय। बे खौराङा थारैनो गोरिब आरो जेंना जेंसि गोनां फरायसाफोरनि थाखाय थुलुंगाथाव बुंनो हायो। गुबुन फारसेथिं दा बावैसो फोसावजानाय निट आनजादाव केटेगरि रेंक 135 मोननो हानाय बिजनि दख'रानि सिङाव थानाय खादौ गामिनि बर' फरायसा गौतम बसुमतारीखौ चिरां जिल्ला एबसु आरो बिजनि दख'रा एबसुनिफ्राय बरायहैनाय जायो आरो लोगोसे बिथां फरायसानो थुलुंगाबो होनाय जायो। मडेल एडब्लिउसि कमिउनिटि न' लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरनि एम दावबायसा बर'आ दिनै पेरगाव महकुमानि कगापारायाव मडेल एडब्लिउसि कमिउनिटि लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ गायसनो। बिथां एम दावबायसा बर'आ बुंथियो दि बिथांनि बियामनि सिङाव थानाय पेरगाव पिएचडिनि सिङाव बेहेरगामि प्राइमारनि कगापारा गामियाव अंगनाबादि नयुं लुफुंगोननि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ मावफुङो। सोरखारि खामानि मावग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिवालीजों सोमोन्दो लाखिनानै 5 नभेम्बर खालि ओनसोलारि बन्द महरै फोसावदों कामरुप जिल्ला बेंगिरिया। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय सोरखारि मावख' फसंथान बेंकफोरा 5 नभेम्बर शुक्रबारखालि बन्द थागोन। कामरुप जिल्ला बेंगिरिया मोनसे बिथोनलाइनि गेजेरजों फोरमायना होदों। बेराफारसेथिं चिरां जिल्ला बेंगिरियाबो मोनसे बिथोनलाइनि गेजेरजों 5 नभेम्बर शुक्रबारखौ ओनसोलारि बन्द महरै सोरखारि खामानि मावग्राफोरनि थाखाय बन्द फोसावना होदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हायनो आरोबाव हादोरनि गेलेमुनि गेदेर बान्था। हादरनि जानानै मुलुगाव मेडेल मोननो हानाय बक्सार लाभलिना बरग'हायनो दाखालिसो अर्जुन बान्था होनायनि उनाव आरोबाव दिनै हादरनि सनमान गोनां गेलेमुनि बान्था मेजर ध्यानचान्द खेल रत्न बान्थाखौ होनो फोसावो। बेबायदि रायजोनि मान आरो देरगानाय लाबोनाय लाभलिना बरग'हायनो बे समाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि लोगोसे आथिखालनि मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा गाहाम हामलायनाय हरनायजों लोगोसे देरगानाय आरो गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे थुलुंगा होयो। फैबाय थानाय समाव लाभलिनाया आरोबाव साबसिन हामसिन गेलेना हादरनि मुं लाबोगोन बेखौ मिजिंथियो। रायजोआव देहा फालांगिनि थावनिखौ फोजोबस्रांदों। 9 आइजो आरो 4 सेंग्राखौ हमनो हायो। गुवाहाटी नोगोरमायाव गोबां बिबाङाव बांगासिनो दं समाजनि हेंथा गाज्रि खामानिफोरा। दिनै हाथिगाव सिजुबारिनि बिष्णु जयथि लामा सेराव थानाय 8 नं न'निफ्राय हाथिगाव पुलिस थानानिफ्राय फैनानै मोनसे देहा फालांगिरि थावनिखौ फोजोबस्राङो। जायगानि रायजोफोरनि अजदखौ मिरु खालामनानै हाथिगाव पुलिसआ मोनसे सिग्रोमनाय खालामनानै 13 जननि मोनसे गेदेर देहा फालांगिरि थावनिखौ फोजोबस्राङो। हानजायाव 9 आइजोफोरजों लोगोसे 4 सेंग्राफोरखौबो हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो सासे उखिलनि न'आव बे देहा फालांगिखौ मुजिहाबथावै खालामगासिनो दंमोन। उफ्रा बिसायख'थियाव गोदानै UPPL दोलोनिफ्राय 2 MLA देरहानायखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बरायदों। दिनै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बाहागो लानायाव मोनसे मेलजों बरायनाय जायो। बे मेलाव गोदानै देरहानाय MLA जलेन दैमारि, जिरन बसुमतारी आरो प्रमद बर' लोगोसे अशक सिंघाल बिथांमोना बाहागो लायो। भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदिया हादर फारसे फैफिनबाय। इटालि इंलेन्ड दावबायनायनि उनाव दिनै हादरनि राजधानि दिल्लीयाव सफैयो। सानबानि थाखाय गोनांथार हाबाफारि लाना गाहाय मन्थ्रि मदिया गुबुन हादर दावबायदोंमोन। इटालि इंलेन्ड स्कटलेन्ड हादरनि नोगोरफोराव जानाय G20 सामिटआव मुलुगनां राष्ट्र नेताफोरजों सावरायलायो मदि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फुजा मेला बोथोर आरो फैगासिनो कालि फुजा जेरावबो जेरैबो जुवानि आड्डा सोलिदों। बे समाव खुंथाया जुवानि हेंथायै गोख्रों जादों। रायजोनि राजधानि सोहोर गुवाहाटीनि साखाथि फाखाथि जुवा सोलिदों। बे समाव पुलिसआ 2 जुवारिखौ हमदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों।
रादाबा एसेनोसै लोगोफोर, अननानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।